गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। एक्स एनडिबि मुंख्लं जोहोलाव नेरसोन ब्रह्म बिनायदावनि मुंख्लं खाम्फा बेखेवदों। गसाइगाव महकुमानि सिङाव जोनोम मोननाय फुंखा गामिनि थागिबि बिफा सुनिल ब्रह्मनि आंगो फिसाला नेरसोन ब्रह्मआ आलदा बड'लेण्ड सोरजिनो थाखाय दावहा नांबोदोंमोन। नाथाय दुखुनांथाव थांनाय 8 दिसेम्बर 2015 मायथाइयाव नेरसोन ब्रह्मआ पुलिसनि आखायाव जिउ गोमायो। बर' हारिनि थाखाय बड'लेण्ड सोरजिनो थांनायाव जिउ गोमानाय नेरसोन ब्रह्मनि मुंख्लं खाम्फाखौ बेखेवनाय हाबाफारियाव गासैबो एक्स एनडिबि आफादनि दैदेनगिरिफ्रा बाहागो लाफैनायजों लोगोसे गोथौयै दुखु मोननाय फोरमायदों। बाथौ खेराइ फेमिलि रिजर्टनि बेरेखा गोख्रों अजद। चिरांनि बाथौ खेराइ फेमिलि रिजर्टनि बेरेखा रायजो राजाफ्रा बिटिआरनि चिफ प्रमद बर'नो गांसे आर'जलाइ गथायदों होनना जों मिथिनो मोन्दों। आर'जलाइ गथायनाय बायदिब्ला सानफ्रोमबो सुनिबार आरो रबिबाराव गोबारै मिउजिक दामना फुंबिलिसिम रंजाना बे ओनसोलनि थासारिखौ गुबुंले खालामदों होनना प्रमद बर'निसिम गांसे लाइजाम हरदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला बाथौ खेराइ फेमिलि रिजर्टआ आगुनि बिटिसिनि बारग' चिफ हाग्रामा महिलारि बिथांनि। प्रमद बर'आ बे रिजर्टनि सायाव माबाफोर लिगेल एक्सन लागोन नामा बेखौ उन समावसो मिथिनो हागोन। बिटिआरआव इउपिपिएल आरो बिपिएफनि गेजेराव गोहो दिन्थिलायनाय दावहा। 2000निबो बांसिन सुबुङा इउपिपिएल हानजायाव आखाइ हमफैदों। मैया उदालगुरि जिल्ला भैरबकुन्द बियाबनि सिङाव मनपुर गेलेग्रा फोथाराव सानसेनि हाबाफारिजों इउपिपिएल दोला जयनिं हाबाफारि खुंफुंदों। बे जयनिं हाबाफारियाव 2000निख्रुइबो बांसिन इउपिपिएल हानजानि आदर्शखौ मोजां मोननानै जगदान जाफैदों। बे जगदान हाबाफारियाव इउपिपिएल दोलोनि दैदेनगिरि बिथांमोना बाहागो लायो। क'क्राझार जिल्ला बिपिआइ भटार्स पार्टी इन्टारनेशनेलनि गोलाव साइकेल रेलि हाबाफारि। क'क्राझार जिल्ला बिपिआइनि बानजायनायाव थांनाय 7 अक्ट'निफ्राय भटार्स पार्टी इन्टारनेशनेलआ दतमा ब्लकनिफ्राय जागायनानै सानथामनि हाबाफारि लानानै भटार्स पार्टी इन्टारनेशनेलआ 9 दिसेम्बरसिम गोलाव साइकेल रेलि हाबाफारि बानजायदों। आखायाव बेनार प्लेकार्ड लानानै होस्रिख्राव बिजेपि हाय हाय, डिभाइड जिडिपि 50-50, भिभिआइ जिन्दाबाद बायदि स्लगानजों साइकेल रेलि हाबाफारि खालामदों। मख'नो गोनांदि दतमा ब्लकनिफ्राय जागायनानै कुसुगाव सराइबिल जानानै साबकाथा आरो जोबथारनायाव क'क्राझार जिल्ला बेंगिरिनि गाहाय मावख'सिम साइकेल रेलि खालामगोन आरो गावसोरनि गासै दाबिफोरखौ जिल्ला बेंगिरिनि जोहै आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथां आरो भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथांनिसिम गोसोखांलाय दैथायहरगोन होननानै फोरमायदों क'क्राझार जिल्ला बिपिआइनि आइसि मिजिं ब्रह्म बिथाङा। जथाय दोलोजों खुंजानाय बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलआ रायजोनि गेजेराव थांनायनि हाबाफारि बानजायदों। खौसेथि आरो गोजोन हायनारि बिटिआर दाफुंनायनि लामाजों बे मोन्थोरखौ लानानै मैया मोनसे सावराय जथुमदों। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय 32 नं भेरगाव बिटिसि बियाबाव बे हाबाफारिखौ खुंदों। डिमाकुसि एसटिसि बिल्डिंनि कनफारेन्स हलाव भेरगाव ब्लक इउपिपिएलनि नेहाथारि दिपेन बर'आ जागायनाय हाबाफारियाव एम दावबायसा बर', एमएलएनि नायदिं आरो जोथोन लाग्रि जौसां बर', मिरु इउपिपिएलनि सोद्रोमा नन्दराम बर', भेरगाव जौगाहां खोन्दोनि मावख'गिरि अनजिमा दैमारि, भेरगाव जौगाहां ब्लकनि मावफुं इन्जिनियार प्रबित्र राभा, बिटिआर फेल'शिपनि मावख'गिरिफोर, फेसिलिटिसनि मासिगिरिफोरजों लोगोसे गुबुन लोगो आफादफोरनि दैदेनगिरिफ्राबो बाहागो लायो। सिपिआइनि दैदेनगिरि कनाम राजेन्द्रना 73 बोसोर बैसोआव रुंसारि जाबाय। खौरांनि बायदिब्ला दि कमिउनिस्ट पार्टी अफ इन्डिया सिपिआइनि रायजोआरि नेहाथारि कनाम राजेन्द्रना 73 बोसोर बैसोआव केरेलानि कचनि मोनसे गावारि देहा फाहामसालियाव रुंसारि जायो। मिथिनो मोननाय बायदिब्ला राजेन्द्रना 3 दाननिफ्रायनो डायेबेटिस बेरामनि फाहामथाय लागासिनो दंमोन। बिथाङा लोमजानायनि थाखाय पार्टीनिफ्राय 3 दाननि सुटिबो लादोंमोन। बिथाङा दिनै अदेबानि 73 बोसोर बैसोआव जोबथा हां लायो। उत्तर प्रदेशआव मोनसे जिनाहारि आरो बुथारनाय जाथाया हादरनाङै गोख्रों फिनजाथाय सोमजिखांहोदों। पुलिसनि रिपर्ट बायदिब्ला उत्तर प्रदेशनि सुल्तानपुराव
सासे आइजोखौ साख्रिनि थाखाय रां होनायनि उनाव बुथारनाय जादोंमोन। 3 दिसेम्बराव जानाय जिनाहारि आरो बुथारनाय जाथायनि गुबै दायनिगिरिखौ पुलिसआ एरेस्ट खालामबाय। पुलिसनि रिपर्टनि बायदिब्ला आइजोआ दायनिगिरि सुरेश कुमार सोनखोनो रांनि बदलै साख्रि होगोन होनना खोथा होदोंमोन। जेब्ला आइजोआ बिथांनो साख्रि होनायाव फेलें जायो अब्ला सोनखोरा बिथांखौ रांखौ हरफिननो दाबि खालामो। बबेखानि आइजोआ रांखौ होआलासे थाद'दोंमोन। रांखौ नेथ'नो हायैनि जाहोनाव सोनखोरा बेखौ जिनाहारि खालामो आरो सिगारेटजों बिनि मोखांखौ सावदोंमोन आरो फिन गोबौ आइजेंजों गाज्रि रोखोमै दानस'ना आइजोखौ बुथारदों। दायो दायनिगिरिखौ पुलिसआ एरेस्ट खालामबाय।